मालायफ्रा हमजोब्बाय खोमा खबाइफोराबा माबोरै जाना दङ सर एसेबा नानो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै आथिखालाव नोंथांमोनहा बेसेनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजाङानो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय फिसालाया जि खस्थ' दिनै लोगोफोर माबा इन्ट्र' होनायावनो मा सिगाङाव जनानै गावहासो हाय लोगोफोर होनोनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं नै दिनै बेसेबा फुंनिफ्रायनो अमा आदार रुनायनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय इयावनो जाहैबाय लाव आरोना लाव होदो इनिफ्राय माइरं होदो ओमफ्राय लोगोसे अग्राना अख्रा बिखौ होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै एकदम थिब थिब खान्थासे थिब थिब रुलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो लोगोफोर मैयानि ब्लग भिडिअआ आंना कमेन्टआनो अफ आरोना बेफोरबायसा गथ' गथाय देखायनायनि थाखाय जायोना ना बुरजा देखायनायनि थाखाय जानाय खुनु माने हमनानैनो मोनासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट मोनिनि थाखाय आं गोसोखौनो ओरैबायसा अखान्थि मोनदों आरोना भिडिअखौ होबाथाय माने कमेन्ट फरायनो मोनाब्ला बा कमेन्ट नुवाब्लाथाय बिराद गोसोखौ अखान्थि मोनो आरोना ओमफ्राय एसे मोजां ब्लग लाबायमोन ना गिदिर हमनायनि जानायनि ओमफ्राय बेयावनो माने कमेन्टआ अफ आरोना ओमफ्राय मोजां कमेन्ट फैगौमोन मालाय सोरबा आगैमोन आदामोन आब'मोन मोजां कमेन्ट हरगौमोन ना गिदिरनि सोमोन्दै ओमफ्राय गैया लोगोफोर अफ जाबाय आरोना कमेन्टआनो अफ जानानै भिउआलाय खारदोंमोन भिउआलाय एसे थांसाबदोंमोन ओमफ्राय अब्लाबो माने कमेन्ट अफनि थाखाय माने गोसोखौ बिराद अखान्थि मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोला थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै मालायफ्रा हमजोब्बाय खोमा खबाइफोराबा माबोरै जाना दङ सर एसेबा नानो सौरानि फुख्रि सेरा गारनायाव मालायफ्रा थांजोबलाय लांबाय गैया आंहा गथ'जों गाबसाव ओइ दलद थादो बाबा दलद था ओइ बिफा गथ'आ नायदो एकदम बिराद मानसिफ्रा थांलाजोब्बाय नै लोगोफोर माब्लाबानो नै फख्रियानो बुंफब फैजोब्बाय आरोना आं फैगौआवनो दुनियानि मानसि माखा माने फालो माने हमगासिनो दंमोन आरोना लोगोफोर नै नायदो आरोना बेफोरबायसा जमा हमो आरोना फख्रि सेरा गारनायखौ लोगोफोर ओरैबायसा इन्टारेस्टबो जायो आरोना ना मोनला गिदामोन आरोना इ नानि इन्टारेस्टआनो आलादा जाखायो आरोना ओमफ्राय सोरबा जेखाइबो लालाय लांदो आरो लोगोफोर नै ओमफ्राय सोरबा आखाइजों हमदो थुरि मोनग्राफ्रा थुरि मोनदो ओमफ्राय बोथिया मोनग्राफ्रा बोथिया मोनदो आरोना ओमफ्राय माने बिराद इन्टारेस्टिं जादोंमोन आरोना लोगोफोर ना हमनाया ओरैबायसा माने ज' जाजाय हाब्रुआव बेसेबा इन्टारेस्टिं जाखाथारदोंमोन नै नायदो ओमफ्राय नै हाब्रु साब्रुबो सुनानै लाबलायासै आङो खबाइखौबो हाब्रुयैनो लाना फैलाय लांबाय एसे सुस्र'नानै देखायनि र' नोंथांमोननो मा ना मोनबोखो ओमफ्राय नै हाब्रु साब्रु सुवाखै आं ओरैनो फैबाय सेन्डाल लानानै नायनाय अबस्थाया ओरैबायसा गोथौ नै खिनि हाबखादो आरोना ओमफ्राय मा ना मोनबोखो ना गिदिरथ' गैया ओरैनो फख्रि सेरासोमोन नालाय फिसा बिदिनो मावा फिथिख्रि हमनोथ' हायो हाब्रु सुनाय माबा सुनाय बिराद मस्ताहाय आधा केजिसो मोनबोदो नामा नायाना नाया सुना नायनांगोन हाब्रु गोजा मार मानसि संनो फालो दसेनो आगारना होदो ओमफ्राय दैखौनो दसेनो आगारना होगारदो दारि गोलाव माखानि गियाना मोजां मोना बिराद माबाफोर हमजानो गिनानै दसे हमहोनानै आगारना होबाय गैया दसेनो खबाइखौ मोजां सुनांगोन हाब्रुयै दोनबाथाय बया जायो खबाइयाबो खबाइखौ बख'नो हाबोला नै आं गुफुरजों गैखोलाय आं इयाव गैया
मानैसोबाबो लकेल ना मोनबोबाय आरो ना लोगोफोरनि वाव थुरिखौलाय मोनदोंमोन मोननाया दैखौ आगारना होबायना ओमफ्राय हमनो हायासै थेवबोथ' बेखिनिया बायनानै जानो थांबा बेसे दाम लकेल ना सिदा सिदि जानाय लोंनायनि हाबाफारियाव आरोना दिनैथ' आरो बिस्थिबार जेबो जाया लोगोफोर नायाथ' एभेलेबेल नायानो ना दं आरोना ओमफ्राय जाया ओमफ्रायो मा होनो अन्थाइ बाजाबजों आलु ओमफ्राय मटर लाब्रा रखम संनोसै आरोना लोगोफोर नै बोरमा दारिजों जोंनिथिं माने बोरमा दारिसो होनो दैखौ बांसिनानो बोरमा दारि ओमफ्राय खायसे खायसे माने अन्थाइ बाजाब होनो आरोना ओमफ्राय अन्थाइ बाजाबजों आलु मटर टेस्टि रेसिपि संनोसै आरोना माइसे फेकुवार गामि हायोलाय लोगोफोर नांगौ समाव माने मोननोनो थाङा माने टट'खौनो मोनला आरोना पिलपिलिखौनो मोनला लोगोफोर ओमफ्राय आङो न'निफ्रायनो थाबायना फैबायहाय जि आथुर हांसोनो बिराद इमारजेन्सि खामानियाव माने नांगौ जायोब्लाथाय चार्जिंखौनो मोना आरोना गामिया बेनो नालाय लोगोफोर जोंनिया हाग्रा खाथि मानास खाथि हाग्रा बारिनिखायनो गामि दफानिखायनो एख' गद गैया गारि मथरनि ओमफ्राय नै आङो थाबायबोगासिनो दे लोगोफोर है माज्राव होनदो मेंस्रोलायबाय आरोना ओमफ्राय आङो थाबायबोगासिनो दङ आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदो दं दै ओमफ्राय दसे उनाव माने नोंथांमोननो खोथागासिनो दङ दे लोगोफोर ओमफ्राय जि आथुर बिथुर थाबायबोबाय आं गंसेबो गैया आरोहाय चार्जिंआनो आसरित बाथ्रा दसे बै गारिफोरावनो गाखोना थाहैथ'नांसिगोनलाय सुइरि लाखांबाय ओमफ्राय दोनथ'यो दा मा बेखौ लानानै फट' थिखांना थांनांगौ नो ओमफ्राय दा बेखौ लाना फट' थिखांना थांनांगौ नो बाइकजों थांसै नामा बेयाव खावसे दिक्कियाव सोनांगोन टिंकि लायना फैनि नों गारिखौ लाबथ' भारा ससे ओइसे बिसिना जाथ'वाखै मैना मोननाया दानो जाया दिनै बेदर संना जायखादो गासै खनसे बोरमा खर' बोरमा हान्थु दे दंबाय था लोगोफोर आं दायो आथुर फैनायनि जाहोनानो जाहैबाय आङो माने मदिनिफ्राय गेस मोनबाय आरोना आंहाबो लोगोफोर बिराद हेपि आरोना बिराद इन्टारेस्ट ओमफ्राय नै दायो जोङो गेस गोदान मोननायफोरा गासैबो ज' गावबा गाव लेखाखौ लानानै बेफोरबायसा माने फटक साफाय जानांगौनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो आंबो माने दसे लाबाय आरोना लोगोफोर नै बबावबाफोर थांबा बिराद मेंस्रोलायोहाय लोगोफोर बबावबाफोर थांबा सानसे थोलो आरो नांखाथारगौ आरोना सानसे फुरा नांखागौ ओमफ्राय नै मा हरलाबायखो नै जाबाय जिबन रैखाथिनि थाखाय आरोना लोगोफोर मानो होनबाथाय गेसफोरा लायोबा अर जोंब्लावबाथाय नैखौ सारना होनांगौनो आरोना बाबा नोंहा जाथुर जायोहाय अर जोंब्लावबायबाथाय सारना होनांगौनो ओमफ्राय नै जाबाय लाइटार आरोना ओमफ्राय लाइटाराबो गोदान डिजाइननि दे लोगोफोर ओमफ्राय र' नोंथांमोननो दे खोथागासिनो दं आङो गासै टटेल बेसेबां हाजार थांखो माथो जायाखै रोंलायलाङाहाय दा गावबाय थासिगोन आं ओमफ्राय नै रेगुलेटारबो मोनबोखादो ओमफ्राय लोगोसे माने नै पाइपखौबो मोनबोदो ओमफ्राय सिङावथ' आरो जिखिनि दङ जानसि बेखिनि आरोना ओमफ्राय लोगोफोर गासै फैसाया 550 लादो आरोना 550आवनो आङो गेस गोदाननि बिगोमा जानो हाबाय नै बे जायगाया 550आवनो गेस गोदान मोनबोबाय आरोना ओरैनोबाथ' देवनो थांबाथाय खमैबो 6000 6,500 इफोर लाखायो
ओमफ्राय दायो इखिनियावनो आरोना एसे खम समावनो माने गेस बख'नो मोनबाय आरोना आङो मोदिजि